हामबाय मारि माखा आं चिनी बुरी बदल इयाखाबा TWF नि चिनी सेंट्रल नि प्रेसिडेंट वाइस प्रेसिडेंट जनरल सेक्रेटरी सहताय बिनि चिनी ब्लक वाइस प्रेसिडेंट बरनो हामबाय मारु जों लामाओ किसा बाथा रमा जरा नबर फायरिखा एगाय जोंनो साका अर कायसा चिनी बुखुक जोंनि न खामै खूब लाला थातां दंजाखा साइसुं तंनाय पारे किसा नायथांलाय न आबो खानामा लग आं बेलायखन दुखन आंखा बिनि न खाना खामानि खानावै आंबो आयंगो आम्बासो प्रग्राम तंफाना अर किसा मा हापायखा एगाय बनि बागै जों जा मानसाक जों सुबानाय तिनि तो हठात के फैमाबा चिनी मैडम गीता सुबाखा आं मता किसा सुबानाय एगाय आबोनि यागुलो जों बना माइरं माइखारक जों रहनाय कयेक दिन बिसिङावनो अमा हायखायनो चिनी गामि आमचायाव गोरों जागायाव गोबां मा नबार कतर फायै वातै फायै कुथा कुवागो नक बायो सेमा बो अमा हायखायनो गोबां मा चिनी विशेष के नर्थ गुमुटिओ साउथ बाय गुमुटिओ बेलायखायनो देर अवस्था खालायखा चिनी वेस्ट बाय खुवायो बो खालायखा हायबान जों जे मानसाक अंतत बबाग्रानि बिसिंतै जोंनो जे दागि मानि ओइ सुबा मानि सुबाना नांगौ सुबाखाय चिनी बरक आव किसाले अंतत सुबा सुमानखाय किसाले बिनि तामथाय बनो একটা उपकार हंगौ गाबरनि बागैनो जों जेखाने खोनाखाय जों आरो थांगौ जों बाव आसले गोबां सुबाय मिया ओंखाय सरकारनाव जों सानाय आरो लकेल चिनी एम सारनाव सानाय नागाय मन्त्रीनाव सानाय बना जेनाव कायसे काहामखाय तांग्रि नांथों जों मिनिस्टार थानि बा चिनी एम सार संनि थानि जों अमनो कयनाय जों तो जास्ट अर नायना फायले माबा जों जामान माने किसे मिसा सुबालाय जाखा आं नंनो जतनि नंनि बिसिंतै जतनो कयनामो संगो चिनी तिप्रासारक जेखाने पानांथों हासपाताल पांथों एक्सिडेंट पांथों निने साखामियांगै पांथों जखन बिपदक लायथों हांखाय जों अंतत जतनो सुबालायना दरकार कारण जों नंनि बिसिंतै विशेषके मीडिया रंनि बिसिंतै आसुक बिसिं बासांनि चिनी बरंनि जों जालक लायथों मारक नन जोबोद फुनुगो आबनो चिनी बरक जोबोद खाफ्लुम फायलियो गोबां मा ससाइटि रक गोबां मा एनजिओ रक जोबोद फायो आबक आसले बलाय कुरमाया अमो विशेषके चिनी 2019 निसिमी जे विशेषके कोरोना नि फुरनि सिमी न चिनी बुबाग्रा सुबामानि जिनिस न जोंनो जोबोद फोरोंखा आबो जों जत्त बरक न जों तागबो आबो बोखाव नारगैनो जों सुबायलायथों आं ता कयजन तो फाय खाना माने कोनो खबर मायाखो हयतो कोनो जागा गेप दां तो सेमाया चिनी माने को इनफरमेशन रक माने के गेप रक दां तो सेमिया गेप रक पां तो माखाना आं कयनाय अरनि जे तहसिल चिनी जे मुंगियानि जे तहसिलदार अर फाय बर जतन अन खामजां माने बिनंत स्टिमिट खायतलांनानै थों अमनि लगनो भिडियो नि माध्यमे फाना रोंथों डायरेक्ट एसडीएम नि आरो फाना हकांखाय RIDF नि हयते अनेकटा दावखानो रां रिमाया मको गया अमाहाय गोबां मा फान दङ प्रत्येक एसडीएम नि यागनो गोबां मा फान दङ फान बिसिंतै बन नकाय तांग्रि मांता